आरो मोना मोनाव नुनो मोनला दे बुंखाबाय उदालगुरियाव नुनो मोनला दे नोंसोरखौ एबारनिफ्राय रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आरो मोना मोनाव नुनो मोनला दे बुंखाबाय तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं माबा मोना नोंसोरखौ मोजां फरायदों मोजाङै फरायबानो जाबाय बिदि फाल्थु खालामना नोंसोरो नै लोगोफोर बर' सिख्लाफोर आरो सेंग्राफोर धुमखि होलाय जाबाय लोगोफोर मा खालामखो बिसोर मोनायाव धुमखि होदो लोगोफोर दानि जोंनि लाइमोन बर' सिख्लाफोरखौ लोगोफोर दानि जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोराबो मा खालामो लोगोफोर मोनायाव बिसोरखौ माबा खालामनानै जमानो गसंनानै बिसोरखौ बुजायदो लोगोफोर आरो नुबावबाथाय माबा मोनसे खालामगोन होननानै बुंदो लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुबैयो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो लोगोफोर